आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसाबगिरि नेहाथारि महरै दिनै नोंथांमोन ससियेल मिडियानि फंबायफोरखौ लिंहरनाय जादों। ससियेल मिडियायाव थमास नार्जारी होननाय सासे लांसुनिया जोलैनि हांगार सासे सुबुङा बाथौआरिखौ जोबोद गाज्रियै रायदों, सोंखारिदों। बियो बुंदों बाथौआरि रायजोआनो दुनियानि मूर्खसिन मानसि, सबसे लेथ्रासिन धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम होननानै बिथाङा बुंदों। आरो बुंबावदों बाथौआरिया भुट प्रेतखौ खुलुमग्राखायनो गियान गैजा रोङा। आरो बुंबावदों बाथौ धोरोमा बयनिख्रुइ लेथ्रासिन धोरोम, हाक्सथु मुगै सुगै साल्ला ओरै होननानै बेयो बाथौआरि रायजो राजाखौ मुगैनानै खुदै मुजुलायदों। बेनिखायनो आङो फिन होनो नागिरदों, थमास नार्जारी मिथिनानै ला दुनियानि मूर्खसिन मानसि बर'फोरनि गेजेराव सोर सोर उजिदोंमोन। खोनासं, राष्ट्रदूत उपेन बर', CRPनि DIG रन्जित शेखर मुसाहारि, हारि अनफावरि थुनलाइगिरि सतीश बसुमतारी, मदाराम ब्रह्म, रामदास बसुमतारी, बिहुराम बर', बिनेश्वर ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, मनरन्जन लाहारी मोनबादि मानसिया उजिदों। राजखान्थिगिरि हारि अनसुमा, बेलबुं सिं कछारी, रुपनाथ ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरी, चरण नार्जारी, सानसुमा खुंगुर बैसुमतारी, कनकेश्वर नार्जारी, गारला बाथा बसुमतारी, अभिराम बर', हाग्रामा महिलारी, प्रमद बर', आदित्य खाख्लारी, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मोना ख्रिस्टानमोन नामा? बिसोरबादि फेर मारिनो हानाय ख्रिस्टानाव खैजन उजिदों? बुं थमास, जोलैनि हांगार, नों सासे जोलैनि हांगार। नोङो दिनै बर' हारिखौ मुगैनानै ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों, नोंहा निमाहानिबो जग्यता गैया, जों नोंखौ निमाहा होआ। नों बुं थमास, हायोबा बुं, जोलैनि हांगार, जै जिसु ख्रिस्टनि, जै ख्रिस्टान धोरोमनि, जै बर' हारि होननानै बुं। हायोब्ला खेमथा दंब्ला बुं। जों नाथाय बुंनो हायो जै बाथौ धोरोमनि, जै बर' हारिनि होनना जों बुंनो हायो। दिनै बाथौनि थाखायसो STया जोरनानै दं। दिनै बाथौनि थाखायसो BTC मोनदों। दिनै बाथौनि थाखायसो बागुरुम्बा दोहौजों मुलुगाव बर' होननानै सिनायजादों। नोंसोर दिनै सेन्सासआव बाथौआरि होननानै लिरा, जों बेवहाय खर' साया। नोंसोर 7% दङ। नोंसोर बायदि 7% थानाय ख्रिस्टानफोरखौ जोङो दिनै बाथौआरि होननानै लिरनो थाखाय खावलाया। बेहाय जोंहा खर' सानो गोनां गैया। खोनासं, ख्रिस्टाना बेसे गोबाव बोसोर जाखो बर'नि गेजेराव? गिबि गिबि ख्रिस्टान जाजेनदों गसाइगाव ओनसोलनि राजा दाब्रि होननाय गामिनि नरकान्त नार्जारीया पेन्टेकस्टआव दीक्षा लादों। बियो नाथाय गावनि न'खरनि बादै बर' रायजोफोरावबो ख्रिस्टान धोरोमाव दीक्षा होआखै। बिनि उनाव गसाइगाव, दानि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि जलायस्रि होननाय गामिनि मजाथि होननानैबो बुङो, हालै मावै दाङै जाग्रा सासे हालुवा, बिथांनि नामा जाबाय दाखोर बुरलां। बे दाखोर बुरलाङा बाथौ धोरोमनि गाहाय, बे गामिनि गाहाय दौरिमोन। बिहा हिन्जाव 6 दंमोन। 6 हिन्जावनि गिबि हिन्जाव उदासिनि गोरबोआव हावाराम, जायखौ जोङो सुर्य गावबुरा होननानैबो मिथिगौ, हावाराम, मागुराम, लांखानिया, धनसिं आरो गबदा, बे 7 फिसाला जोनोम जादोंमोन। बे हावाराम, मागुराम, लांखानिया मोनहा मागुरामनि जोहैयै ख्रिस्टान जादों। आरो धनसिं आरो गबदाया थैस' थांस'नि थाखाय गावसिनि बाहागिखौनो, थैनि बाहागिखौनो नागारनानै दिनैसिमबो बाथौ जानानै दङ। धनसिंनि फिसालाया दुलाराय बाथौ गौथुमनि स्पिकारमोन। बिथाङा दिनै गैला, बोसोरनै जाबाय थैनाया। नाथाय दिनैसिमबो धनसिं आरो गबदामनि न'खरा बाथौ। हावाराम, मागुराम, लांखानिया मोनहा ख्रिस्टान। नाय, ख्रिस्टान धोरोमनि गिबि फोसावगिरि मागुराम मुसाहारिनि गामिया फारखिजुलि। फारखिजुलियाव गिबि ख्रिस्टान धोरोमनि मिसनखौ गायसनदों 1942 सनावसो। मागुराम मुसाहारिया 1940 सनाव केथलिक मिसनाव बाप्तिस्मा लादों। आरो 1992 सनावसो बियो फारखिजुलियाव गिर्जा गायसनजेनदों।
नायदो होनब्ला खृष्टान धोरोमा बर'नि गेजेराव बेसे गोजाम दिनै जोङो खृष्टानारि बर' रायजोखौ नासयनो सानाखै जों बयबो ज' थालायनानै खौसेयै बर'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन जों बयबो आसा खालामदोंमोन बयबो ज' थालायनानै बिटिसि होननाय मोनसे जि खुंथाय मोनबाय बेखौ जोङो बयबो ज' रुजु रुमाय रायजो जानानै रायज्लायनानै रायजो जानि होननानै सानदोंमोन नाथाय नोंथांमोनहा बुंबाय दिनै सेन्सासनि समाव जे जोंहा खोलोम दंखायो गोदोनो जोंहा माइनरिटि होननाय खोलोम जोंहा दंखायो जोङो जोंनि बे माइनरिटि खोलोमावनो लिरगोन जों बाथौआरि होननानै लिरा थिग আছে जोंबो बेखौनो जों गनायबाय नोंथांमोनहा माइनरिटि लिरोबा लिरदो जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैला नाथाय दिनै नाय नोंथांमोना जों जिथु फिसा खुंथाय बिटिसि मोनदों बे बिटिसि खुंथायाव 30टा समष्टियानो एसटिनिसो मोनबा समष्टिया जेनेरेलनि आरो मोनबा समष्टिया इन जेनेरेल बयबो गाखोनो हानाय अब्ला बिदिब्ला नायदो नोंथांमोनहा बे 30टा एसटि समष्टियाव नोंथांमोनहाथ' एमएलएबो जानो हाला एएमबो जानो हाला जिएमबो जानो हाला बिदिब्ला नोंथांमोनहा मानो एरखेखो बर'लेण्डनि बे गोदै फिथाइखौ जानायाव मानो एरखेखो जोंथ' नोंथांमोनखौ बिदि एरखे जानो लुबैयाखैमोन ज' थालायनानै रुजु रुमाय रायजो जानोसो सानदोंमोन नोंथांमोनहा माइनरिटियाव थायोबा थादो खोथा गैया संबिधानाथ' मोनसे जाथिनो मोननै खाबुखौ होआ नोंथांमोनहा एसटिनिबो खाबु जायो माइनरिटिबो खाबु जायो बेथ' जानो हाया संबिधानाव जेब्लाबो बे मोनथाया थाया नोंथांमोनहा माइनरिटियाव रेजिस्टार खालामगोन जेला लिरहरगोन जेला माइनरिटियाव थादो एसटिनि फिथाइ मोनथायखौ जानो थाखाय दालुबैखासै बेहायनो आरो फंसे बाथ्रा बुंबावनो नागिरदों आं पिटांकि होननाय मोनसे ससियेल मिडियानि दैदेनगिरि बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमखौ आरएसएसनि एजेन्ट होननानै बुंदों दुलाराय बाथौ गौथुमा आरएसएसनि एजेन्ट नङा आरएसएसआ सोर जों बेखौ मिथिगौ दुलाराय बाथौ गौथुमा गोदो ख्रीष्टपूर्व 2000 सनाव अस्ट्रिया हांगेरि बुलगेरियानिफ्राय गेजेर एसियानिफ्राय आर्यफ्रा लांथियायै जि गाननो रोङि अबस्थायाव भारताव हाबफैदों ख्रीष्टपूर्व 2000 मायथाइयाव आरो बिसोरो 5000 बोसोरनि उनावसो 500 बोसोरनि उनावसो जोंनि महर मोखांखौ नुदों जोंहा बे समाव जोंहा राजनोगोर दंखायो दुलिसा जिरायनानै आखाइ मोजोमसेयाव मोजोमनो हानाय सायाव फोराननो हानाय जि गाननो रोंदोंमोन जों सना रुफा बाहायनो रोंदोंमोन न' बां लुनानै राजनोगोर बानायनानै रायजो खुंनो रोंदोंमोन बे समाव बिसोरो मोसौ बेदरसो जायोमोन बे समाव बिसोरो लांथियायैसो थायोमोन जोंखौ गिबि नुजेननानै बे आर्यफ्रा दैत्य दानब असुर राक्षस किरात म्लेस होननानै जोंखौ मुगैनानै बुंफैदों आरो बे जोंखौ मुगैग्रा जोंनि जुग मुगानिफ्राय जोंखौ शत्रु हिसाबै बाहायबोग्रा बे हारिनि बे जातिनि संगठन नामा जाबाय आरएसएस बे आरएसएसखौ जों मालाबाबो जों गोरबोजों फोथाया आरो बिसोरखौ जोङो मालाबाबो गावनि आंगो होननानै अनसायबोआखै आरो अनसाया नोंथाङा जोंखौ गोरोन्थि साननो नाङा जोङो आरएसएसनि एजेन्ट नङा नोंथाङा गोसोआव दं दिनैनिफ्राय बोसोरबा सिगाङाव आसामनि आरएसएसनि लिडार सत्यरन्जन बराया प्रमद बर'नि अक्सिजेनजों दुलाराय बाथौ गौथुम खालामग्रा 2 नम्बर दुलाराय बाथौ गौथुमनि लिडार गणेश दैमारिया बाथौआरि आरो खृष्टान बर'नि गेजेराव दाङा हांगामा खालामनो थाखाय मोनसे बिबुंसार होदोंमोन बे बुंदोंमोन जे खृष्टान बर'फ्रा मोननै सुबिदा लागासिनो संबिजितनि मोनसे माइनरिटिनि मोनसे एसटिनि बे जानो हाया होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिथाङा आसामावनो बर' बाथौ आरो खृष्टान बाथौनि गेजेराव दाङा हांगामा खालामनो नागिरदोंमोन जायखौ आं गसंख्रना बुंदोंमोन बर' खृष्टानफ्रा गाव गोसो जानानै खृष्टान जायाखै हिन्दु धोरोमनि अत्याचारनि थाखाय जोंखौ हाजार मानसिफोरखौ 100 नामबो दीक्षा होनानै सरनिया खालामनानै थेर बेथेर खालामनायनि थाखाय
सोरबा गुबुन सोरबा ख्रिस्टान सोरबा ब्रह्म सोरबा बायदि बायदि धोरोमाव थांनो गोनां जादों जों इच्छा खालामनानै जों बर' हारिया गुबुन धोरोमाव बारस्लायाखै होननानै आं बे समाव गसंथाना बुंदोंमोन नोंथाङा बोनानै नायफिन आं बुंनाय बाथ्राखौ नंगौना नङा दिनै बे जाथाया जोंनाव खालामनो हायैनि बे RSSआ मणिपुराव मैतै आरो कुकिनि गेजेराव दानलाय सुलाय खालामहोगासिनो दं दिनैबो दानलाय सुलाया जोबाखै बे जाथायखौ बर'नि गेजेरावसो लाबोनो नागिरदोंमोन बेनिखायनो जों खावलायो दुलाराय बाथौ गथ'निफ्राय नोंथांमोनहा ख्रिस्टान बर'फ्रा जोंखौ गोरोन्थि साननो नाङा जोङो नोंथांमोनखौ बाथौआरि जाफैफिन होननानै जों खावलायाखैमोन नोंथांमोनखौ जों बाथौआरि होननानै लिरनोसो खावलायदोंमोन बाथौआरि जाफिननांगौ होननानै जों बुङाखैमोन बर'नि सार्थ'आव बर'नि थामोनथानि सार्थ'आव नोंथांमोना बयबो बाथौआरि लिरहरनायमोनबा बर'हा मोनसे क्रेडिट फैगौमोन नोंथांमोनखौ बेखौसो बुंदोंमोन नाथाय नोंथांमोना बेखौनो सानबायबा माइनरिटियाव थानो सानबायबा थादो नोंथांमोननि खोथासै आरो BTCआव नोंथांमोना EM जानानै मन्त्रि MLA जानानै राजखान्थि बे मुलाम्फाखौ लानो दालोबोसै जों बयखौबो गोसो गोरबोजों खावलायदों जोंनि आइ आफा रायजो राजाया जोंहा 87% दंखायो बाथौआरिया ख्रिस्टाना 7%ल' दं आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन धोरोमाव हाबनाया 10% दं जों माखासे 10%आव हाबनाय थानाय गुबुन गुबुन जोंनि बर' रायजोफोरखौ दाबो खावलायो जे नोंथांमोनहा अननानै हायोब्ला बर'नि थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय बे खेबनि 2027आव जानो गोनां जिथु सेन्सास बेवहाय बाथौआरि होननानै लिरहरोब्ला बर'नि लाब जागोन होननानै नोंथांमोनखौ बयखौबो आरज गाबना खावलायबाय